हाग्रामा महिलारिया जा अनला ओंख्रियाव जेरै आगान थायै राव बियो थांनाय गोलाव बोसोराव फोरमान जाबोदों। हाग्रामानि जा अनला ओंख्रियाव आगान थायै राव बे थांनाय 10 बोसोराव फोरमान जाबोदों। हाग्रामाया दिनै बर' आदिबासी मुसलमान अबर' अनाबर'खौ नंखाय राव बुंनायनि गेजेरजों बिटिसिखौ दंस खालामबोबाय। दा बे दंस जानाय बिटिसिखौ बालाबारियाव खुसेंग्रा जावनाय बादि जावनो नागिरनानै बुरखांफिननो नागिरनाया गोरलै बाथ्रा नङा। मानोना हाग्रामाया जारिमिन जानानै थांबाय। बिटिसिखौ बालाबारियाव खुसेंग्रा जावनाय बायदि जावनो नागिरनानै बुरखांफिननो नागिरनाया गोरलै खोथा नङा। मानोना हाग्रामाया जारिमिन जानानै थांबाय। हाग्रामा हिसाबै दिनै जोंनि समाजा मालाबाबो बिथांखौ थावनि होलिया। हाग्रामा हिसाबै दिनै बिथांखौ रायजो राजाफोरा लुबैला। हाग्रामा महिलारिनाव मोनसे गाज्रि हुदा दं। बिथाङा गावनि गाज्रि साननाय हनाय गाज्रि मावनाय दांनायजोंब्लाबो गावनि पावारखौ लाबोफिननो थाखाय रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं। आथिखालनि रायजो राजाफोराबो हाग्रामा महिलारिनि बुंनाय बाथ्राफोरखौ बुजियै गैला। नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटियाव इउपिपिएल दोलोखौ गोरा खालामनो थाखाय प्राइमारि आरो ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावनाय बायदिब्ला बिपिएफ दोलोआव दैदेनगिरि एबा लिडार दं होनब्ला खाम्फा बरगयारिल'सै। सोरबा मुनमुन ब्रह्म आरो सोरबा हाग्रामा महिलारि बैसोर बायदिया जेबो फेक्टरानो नङा। आरो दिनै बिपिएफआ खाम्फा बरगयारिनि थाखायसो थांनानै दं। हाग्रामा महिलारिनि थाखाय बिपिएफआ थांनानै थायाखै होननानै बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिथाङा बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया खाम्फा बरगयारिखौ रांखान्थि बिथिङाव लोरबां खालामनोसो 1 नं कक्राझार लकसभा बियाबाव बिजाथि होदों होननानै। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आरोबाव मा बाथ्रा बुंदों आबुङै मिथिनानै लानि फै। हाग्रामानि जा अनला ओंख्रियाव आगान थायै राव बे थांनाय 10 बोसोराव फोरमान जाबोदों। हाग्रामाया दिनै बर' आदिबासी बर' मुसलमान बर' अनाबर' जि कनफ्लिक्टनि गेजेरजों बिटिसिखौ धंस खालामबोबाय। दा बे धंस जानाय बिटिसिखौ बालाबारियाव खुसेंग्रा जावनाय बायदि जावनो नागिरनानै बुरखांफिननो नागिरनाया गोरलै खोथा नङा। मानोना हाग्रामाया जारिमिन जानानै थांबाय। हाग्रामा हिसाबै दिनै जोंनि समाजा मालाबाबो बिथांखौ थावनि होलिया। गतिके बे बेलायावहाय जोंहा बिसेस साननो गोनां गैया। गावनि पलिटिकेल केरियारखौ बियो बेहा मोनसे गाज्रि केरेक्टार दङ। गावनि जा जिरायनाय खामफ्लाय बे सानदों आजै आजौआ आबै आबौमोना खामफ्लायखौ हाग्रामानो दानना गालांखादों होननानै। नंखायनो गाज्रि साननाय हनाय गाज्रि मावनाय दांनायनि गेजेरजोंबाबो बिथाङा गावनि पावारखौ लाबोफिनगोन बे थान्दाजों मानसिफोरखौ बुरखायगासिनो दङ। खिन्थु दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बुरबक नंला जे हाग्रामानि बाथ्राखौ थगायनायखौ मिथियालासिनो थानो। आरो दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बुरबक नंला जे हाग्रामानि धोनखौ बुजिनो। सोर मुनमुन ब्रह्मआ बुंदों जे खाम्फा बरगयारिखौनो सायख'दों बे बिटिआरनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा। मिनिनो ओंखारो बाथ्राखौ खोनायोब्ला। बाथ्राया बेल' बे खोन्थाखौ खिन्थु आं बेक्तिगत भाबै गनायो। बिपिएफआव लिडार दङ होनबा खाम्फाल'खासै। सोरबा मुनमुन ब्रह्म सोरबा हाग्रामा महिलारि बेफोरो फेक्टरानो नंखाया। आरो दिनै खाम्फानि थाखायसो बिपिएफआ थांनानै दङ। हाग्रामानि थाखाय बिपिएफआ थांनानै गैया। गतिके खाम्फाखौ अस्तित्वहीन खालामनो नागिरनाय, खाम्फाखौ फाइनेन्सियेलि बुथारनो नागिरनाय, खाम्फा बिथांनि आफाथालानि जा हा बे हा थालाखौ माने एरखुनानै गारनो नागिरनाय जा नोजोर बेखौ खाम्फा बिथाङा हाग्रामानि सायाव मोजां बुजिखाबाय। एमपि इलेक्सननि उनाव नायदो खाम्फाया जेननायाथ' 100% जेनखागोन। गाव मिथिखायो बेस्रा। नंखायनो पार्टिनि बाथ्राखौ एरायनो हायो बिथाङा टिकेटखौ लाफ्लादों। जेखियानो जाया बेनि रिजाल्टखौ एमपि इलेक्सननि उनाव
जुन मासनि 4 अक्ट'खालि मोननो हागोन। सार नोंथांनि बिटिआर सरकाराबो गोबां लाइमोनफोरनो साख्रि होबाय सार बिथांमोना साख्रि होनो हाया होननानै बुंबाय। आरो बिथांमोना जोंनो होनोनो नाजायाखैमोन मानोना बिथांमोना सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि सायावबो हाइकर्टआव केस होदोंमोन बेयावबो बिथांमोना गाज्रियैनो जेनदों आरो गोबां केस होदों बिथांमोना अब्लाबो मोनसेयाव बिथांमोना साक्सेसफुल जानो हाखाया जेखियानो जायाथों बिथांमोना जेखियानो होनाथों जोङो दिनैसिम 5,000निख्रुइबो बांसिन मानसिनो साख्रि होबाय आरो गोबां होनो नागिरगासिनो दं बिथांमोना बखिबाय थाथों मा होनगोन मोनसे बाथ्रा भाव दङ मैदेरा गावनि लामाजों थांबाय थागोन साखाथि फाखाथि थानाय सैमाफोरा जेब्लायबो सोंबाय थाखागोन। बिखुं सानाय हान्थु सानाय फाफ्लियाव सानाय साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रेमेडिकस बरफारायाव फैगौ 19 खालार मंगलबारखालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय हान्थु सानाय फाफ्लियाव सानाय साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।